दिनै जोंना नैबे पर्बतजरा MCLA बियादनि 153 नं बुथआव प्रधान मन्त्रिनि मन की बात 124 थि मन की बातखौ नैबे गामरिकाटा गामियाव लानाय जादों। दा बेवहाय गामि सिं सिं जोंनि लानायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय प्रधानमन्त्री मन की बातखौ दिनैसिम जोंनि नैबे बिसेसकरि पर्बतजरा ओनसोलाव गोबां बर'फ्रानो मिन्थियाखैमोन आरोखि जे मा मन की बात गतिके दिनै बे मन की बातनि जेनाखि गोनांथि दं दिनै फुरा मासाव जे प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी बिथाङा यशस्वी प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी बिथाङा जे खामानिफोरखौ मावनानै देशनि थाखाय जे बिबुंथिखौ लाखियो बिनि सम्पर्कै एसे मोजाङै जाहाथे जोंनि गामि ओनसोलनि सिङाव थानाय बर'फ्राबो बुजिनो हायो बिनि थाखायनो एसे अर्गानाइज खालामनाय बादि जानानै प्लास फैगौ बिसायख'थिबो दं बेफोरखौ लाजोबनानै दिनै बेहाय खुंनाय जादों। आं खुब मोजां मोनदों बेवहाय फ्राय 200निफ्राय रासिन रायजो राजाफ्रा दिनै बे मन की बात अनुष्ठानाव बाहागो लादों बे जोंनि थाखाय मोजां बाथ्रा। बेसे आं नुदों मैया ससियेल मिडियायाव राजा खोरोमदाव एक्स जेनेरेल सेक्रेटारि पर्बतजरा मण्डल बुंदों मोनसे जाहैबाय अश्वत्थमा राभा एक्स भाइस प्रेसिडेन्ट पर्बतजरा मण्डल बुंदों आसलते बिथांमोनहा BJPनि सोद्रोमा नंखायामोन। बिथांमोना BJPआव थांनाय 2022 सनाव बोसोरथाम BJPआव एसे खामाय मावनानै हैनोसै होननानै कन्ट्राक्ट खालामनानै बिथांमोना फैदोंमोन। दा थांनाय मे मासाव बिथांमोननि बोसोरथाम BJPआव थानाय कन्ट्राक्टआ मे मासावनो जोबनानै थांबाय। दा ओंखायनो मे मासनिफ्रायनो जोंनि BJP दलाव बिथांमोना खुनु लोब्बा लानानै खुनु खामानिखौ मावाखै। गतिके बिथांमोना कन्ट्राक्ट लानानै फैदोंमोन कन्ट्राक्टआ जोब्बाय नालाय थांफिनबाय। बेहाय आरो BJPआ जोंनि दला खति जानाय लाब जानायनि खुनु बाथ्रा बेहाय सिखाराखै। खोनानो मोनदों माबे UPPL दलावबो बेसेबां सैथो आं बेखौ मिन्थिया 2 मास 2 दिननि थाखाय कन्ट्राक्ट लानानै UPPL दलाव हाबैदों होननाय बाथ्राखौ खोनानो मोनदों। 2 मास 2 दिन माने 2 मास 2 दिननि परे हयथ' सरकारा UPPLनि सरकारा जायाब्ला बा फैयाब्ला हयथ' बेखौ गारनानै दस्रा गोदान पार्टियाव हयथ' कन्ट्राक्ट खालामनानै खामानिफोरखौ मावहैगोन बेबादि सिद्दा धारा लानानै 2 मास 2 दिननि थाखायल' UPPLआव थांदों होननाय आं मिथिनो मोनदों आरोखि। दा बेजों जोंहा बुंनांगौ बाथ्रा जेबो गैया आसलते जोंनि BJPनि जेनाखि अरिजिनेल खामानि मावग्रा जोंना गासिबो थिगैनो दं आरो बिसेसकरि जोंनाव खुनु खहा जाया आरो जोंहा फुरा प्रस्तुतियाव दं आरो फैगौ बिसायख'थियाव जोंनि BJPनि जायखौखि केन्डिडेट होआ मानो बे देरहागोना 100% गेरेन्टि।